Akhir kethelai na. Akhir kethelai ya. Your study is going on. I'm asking all. Hai no hai ini 20 tarik 19 tarik ini 19 ini 19 tarik Julai Ebenezer hostel hai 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 sapaika sini Sablum South Tripura Noro Saimano sini Rimika Bishal Songo जों Talmi Waisha Taltu Waisha Mahike Borno Manai karon sini गोबां मा सामु दङ politically personally professionally sini सामु दङाबाय जों तालब्रुम ब्रुम फाइमेया आइफानो दाबो बिशाल रिमिका सं गाहाम के परिउ दङ बरंनि स्टाडि रक गाहामनो दे रिजाल्ट रक गाहामनो के इलेक्शन रक थांबाय के इलेक्शन नि परे वाइसा फाइका दाबो दिनै देशा 19 तारिख के बरनो जे 2020 जेबाबे क'क्राझार जाखांनायनि मथे खायनो जों जायतुगै दङ बरनि लगियो दंनानै बागै बरनि थिनांगौ जाहाथे बर'फोरनि दिनै जाखांबाय बाजायमानानि बागै एडमिशन तो पाइखा ओमफ्राय एडमिशन रबो दै बरनि जे डेली लाइफ सालब्रुम ब्रुम जे नांमानि मानिखौ अमरबो बरनि बागै बाय दुजा लाइ थांनाय सालाव बायमा हायखायनो के sini nahar mongomun tongnai je borok nijini yakungbai bachawi future boro jehetu oro naidi agi borok asik kathalaya tabu rimika songni de bisal songni friends rok gobangma o hostel te madam songbo hamke borok no naikului tonna bagi borok no belekina hambai maribo hostel committee school committee borok no belekina chubamani bagi no tini borok class 4 sobaikya kai faidai bisio borok 5 somai 6 somai o mahakino tul bongni yapri bongni step by step yapri shamani kaham chubu dong norok joto tibrasal borok borok chubama bai tei borokni thinangno wansuguino जोंबो अबो सामु खालाय दङ जोंनि तिब्रासाराव गोबांमा जागायावनो जुगिया दङ दै दाबु एट प्रेजेन्ट टाइमाव गोबांमा जोंनि केन्सार रोगिरक मानजाय जोंनि बुकुक सन्जना दे बोरमा संरक दै गोबांमा जोंनि तिब्रासा माहाय गामियाव दंनाय रोगफोराव गोबांमा बेमार हानिबाय मानजागै जों बरनो जुबायमा दङ ओमफ्राय दाबु सन्जना नगद केन्सार हस्पिटालाव लांजाक बेंगलराव गाजाग्रावबो जों जत जागायावनो जुबाय दङ हाय हिंफानो जों नखा दंसाकथ' जुमैबाय कबलि मानसुयाबो जे मानसाकनो जों मासुबा लायनाय
गे चिनि लुकुरावनो जों सुबावनानै बिसिंथिनो बर'नि थिनांगौ बर' चिनि नेक्स्ट जेनेरेशन नेक्स्ट जेनेरेशननो गाहाम खायख्लांनो बागैनो चिनि जायतखौ फाइनान्सियल जों अबाहायनो एसे बोसोरखांथ' अगस्त सेप्टेम्बर अक्ट'बर बे दुर्गा फुजा फैनाय दुर्गा फुजानि सिगां जों बेवसे बिशाल संबाय थायो मालाय फैनाय गोबां मा बर'नि बि जुम दैखो बोसोरखांथ' विंटार सिजन फायदों गोजां बोथोराव फैदों बर'नि ब्लेंकेट जेकेट जुता जत' जे नांमानि आमनि एरेन्जफोरखौ जों खालायनानै नांगौ ओमफ्राय दिनैनि बरे नेक्स्ट दुर्गा फुजानि सिगां जों बेसे फैफिनो बे मेडाम सौरभखौबो हरो जारा मेट्रन रक ओमफ्राय जारा नाइट गार्ड रक जतन जों हामबाय रिबो खुलुमनाया जे बर'नो नायखलि दं माबाय जोंथ' डेलि फायमायफानो दालवायसे फायमायफानो जों बर' मेट्रन रक बाय जुगाजुग नारगो अरनि हस्टेलनि जे सुपारिनटेन्डेन्ट हस्टेल सुपारभाइजार जों कन्टिनिउस जुगाजुग फैदों बर' लुमुइ दंफोरावबो बर'नि बहक साजानि दंफोरावबो जे प्रब्लेम सिगाङाव बिशालनो सैबार जाहैबाय बनो भेक्सिन मारि मारो लुमुइ हस्पिटालाव मातलां मारो जों निजु फायाफ्रु बनो भेक्सिन दं मारि गैया ओमफ्राय जेरायफुनि सिमी जे टर्चार जरा जोंनि लाइफआव जत' बर'नि जत' जिखुनु बर' मुनि सुबुं आसे फेखे जत'नि केबुं फैयो प्रब्लेम्स फैयो हाय हिमफानो जों लाइफआव बाथा गैथंनिया जों बोसखांगो तेबो जेबाबो जों कवि जाक बर'नि याखंबाय जे बासायमे साक बंनि लगि दंनाय बिशाल रिमिकासं लगि दंनाय होननानै आबो जों बर'नि लगि दंनाय नो गड जोंनो हामारि खालाय दंखांखाय जोंनि लुपुराव जोंनो हामारि खालाय दंखांखाय बिशाल रिमिकासंनो जों जुबानानै आसुकुनु कठिन बेफोर हिनि जों मानसि हामबाय थेंक इउ